खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो गोनांथि सोंलुफोरखौ लानानै मोनसे भिडिअ लानानै फैदों। जेरै हिन्दी, एसामिस, इंलिश बेफोरबायदि जा आं दिनै भिडिअ बानायनो थाखाय आखायाव लादों बेबायदि गोबां भिडिअ दङ। नाथाय जोंनि बर' इउटुबफोराव गोबां खम नुनो मोनो। जोंनि बर' हारिनि उन्दै गथ'साफ्रा जाहाथे मोननैसो मोजां बा मोननैसो गोनांथि सोंलुफोरखौ आंनि भिडिअखौ नायनानै मोनथिनो हायो बा मोनथिनो मोनो, बेखौ मिजिंथिनायनि गेजेरजोंनो आं दिनैनि भिडिअखौ बानायनो थाखाय आखायाव लादों। जुदि बेवहाय नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायदो आरो उन्दै गथ'साफोरखौबो खाथियाव लानानै बिसोरखौबो नायनो थाखाय सुबुरुन होदो। आसा खालामो जोबजासिम नायगोन आंनि भिडिअखौ। भारतनि हायुङारि रावा मा? माने भारत हादरनि मानिजाथाव बा गाहाय रावा मा? भारतनि हायुङारि रावानो जादों हिन्दी हादरारि राव। भारतनि हारिमायारि सं मेथाइखौ सोर लिरदोंमोन? आरो भारतनि हारिमायारि सं मेथाइनि मुङा मा? भारतनि हारिमायारि सं मेथाइखौ रबीन्द्रनाथ ठाकुरा लिरदोंमोन। भारतनि हारिमायारि सं मेथाइनि मुङा जादों जन गण मन अधिनायक। भारतनि माहारि मेथाइया मा? भारतनि माहारियारि मेथाइया जादों बन्दे मातरम। बेखौ सोर रनसायदोंमोन? बेखौ रनसायदोंमोन बंकिम चन्द्र चेटार्जी बिथाङा। नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय। थेंक्स फर वाचिं। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै हो। अब्ला उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। बाय।